लोगोफोर नोंथांमोना नैबे फंबायखौ नुदों जानांगौ गोबां खस्थ' मावनानै जागासिनो माने गावनि न'निफ्राय गोजानाव ना गोजान जायगायाव फैनानै जोबोद खस्थ' गावनि माने बिखानि थैखौ दै खालामनानै गोबां खस्थ' खालाम मावगासिनो आरोना गोबां जोंनि बर' सेंग्रा सिख्ला एबा गोजान गोजान जायगायाव थानाय माने जोंनि बर' सुबुंफोरा नङा होमबा स' आं नोंथांमोनखौ बे भिडिअसनि गेजेरजों मोनसे मोजां मेसेज होनो आङो फैगासिनो नोंथांमोना नायनानै ला भिडिअसखौ फुल नाय आरोना आरो बे फंबाया ओरैबायदि मोजां एडभाइस होयो नोंथांमोना मस्ट इम्परटेन्ट माने खोनासंनानै ला बिनिफ्राय आरो बिथांखौ फल' खालामनो नाजा आं नोंथांमोननो लास्टाव दिन्थिलांगासिनो साननो नाङादि लोगोफोर नोंल' खस्थ' मावो नामा नंगौ जों साख्रि हालायानो जा हाजिरा मावग्रायानो जा जों बयबो खस्थ' मावो मानोना सुबुं माहारिनि लाइफआनो हार्डखा जि समाव फैसा थाखा मोनो बे समावनो फैसा थाखाखौ मोजाङै सेभ लाखिखा लोगोफोर। हेलो गाइस वेलकाम बेक टु माय चेनेल आंनि चेनेलाव गासैखौबो बराय हरबाय लोगोसेनो आं दायो फैलायबाय डिउटियावहाय एकदम थफ्ला थफ्लि लानानै माने टिफिन आरोना ओंखाम टिफिन आंनि हौवानिबो ओमफ्राय आंनिबो हौवाना स्कुलाव आं ओरै गालांनानै आंनि डिउटियाव थांसै खाथि नालाय ओमफ्राय फिसाजोखौ गारबोबाय नायग्रा दंखासै नालाय दाना आं दानिया लाबोला डिउटियावहाय बोसोरनै जानायजों लोगोसे आंना फिसाजोआ ओरैबायदि दुस्थ' जाबाय स' बेनिखायनो आं लाबोनो हाया आरोना डिउटियाव स' आं नोंथांमोननो मोनसे गोनांथार शेयार खालामनो सानदों मानो होनोबा जोंनि जोहोलाव सेंग्राफोर एबा सिख्लाफोर एबा न'खरनि बिमा बिफा एबा गोबां मानसि सुबुं नङा होमबा गोजान जायगायाव खामानि मावनानै जानानै दङ एबा गावनि न'खरखौ सुंथानो थाखाय गावनि न'खरखौ बासायनो थाखाय एबा माने न'खर दालांनो थाखाय गोबां गोजान जायगायाव ओरैबायदि खस्थ' मावनानै जागासिनो गावनि उदै थाइसेनि थाखाय एबा गावनि न'खरनि थाखाय ओरैबायदि खस्थ' खालामदों माने जानो थाखाय जायगा गैया ओंखाम हा आरो थानो थाखाय देरा फिसा लुनानै बिसोरो ओरैबायदि खस्थ' मावनानै जादों बेफोरखौ सोर नुनो नङा होमबा स' आं नोंथांमोननि गेजेराव बेखौनो शेयार खालामनो फैदों नोंथांमोना आजिखालिनि भिडिअ ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनो आरो खायसेखौसो नुनो मोनबाय खायसेखौथ' नुनो मोना नङा होमबा खायसेया मानो होनोबा बेफोरबायदि खामानि मावनायखौ माबा खालामा भिडिअ सेरि खालामा नङा होमबा स' भिडिअसनि गेजेरजोंहाय माने नुनो मोनो आरो दानि जुगावहाय सोरनिखौबा ओमफ्राय ओरैबायदि खस्थ' खालामनानै मावनानै जागासिनो आरोना माबायाव माने गोजान जायगायावहाय स' न'खरनि एबा गावनि हिन्जावफोरा एबा हौवाफोरा गामियाव न'आव दङब्ला आरोना एसे साननानै नाय आरोना माने गोजान जायगायाव खामानि मावनाया ओरैनो खस्थ' नङा ओरैबायदि खस्थ' नोंथांमोना नायनानै ला बिनि थाखायनो माने गावनि थाखा फैसाफोरखौ माने दै बायदि बाहायनो नाङा आरोना सेभिङाव लाखिनांगौ बेनिफ्राय मा होनो गामियाव थानानै न'आव थानानै गोजान जायगायाव खामानि मावहैनाया बिराद फैसा मोनो होननानै ओरैबायदि फैसा बिहरग्रा हिन्जावफोर दं आरोना स' बेबायदि माबानो नाङा बिहर फैसाफोरखौ थाखा फैसाफोरखौ नाथाय सेभिङाव दोननानै हो आरोना मानो होनबा जाहाथे बिसोरो बिखानि थैखौ दै खालामनानै बिसोरो मावनानै दंगासिनो बेफोर फैसाखौ बेसेन हो आरोना गाननाय जोमनायाव जानाय लोंनायाव अभार बाहायालासिनो आरोना आंनि रिकुवेस्ट जोबोद दुखु मोनदों आं बे फंबायनि मावनायखौ नुनानै आरोना सिर्फ बेनिखौल' नङा आरो गोबां गोजान जायगायाव दंबावो गोबां खस्थ' मावनाय आरोना थ' आंनि भिडिअसनि गेजेरजों आं बेखिनिखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय आरो बे फंबाया ओरैबायदि खस्थ' मावनायनि गेजेरजों जि मोजां एडभाइस होयो बेफोरबायदिखौसो शेयार खालामनांगौ लोगोफोर बेफोरबायदिखौ नायनांगौ बेफोरबायदिखौसो फल' खालामनांगौ बेफोरबायदिनिफ्रायसो जोङो नलेजखौ लानांगौ आरोना स' फंबाया ओरैबायदि मोजां नलेज होयो नोंथांमोना खोनासंनानै ला जि समाव फैसा थाखा मोनो बे समावनो फैसा थाखाखौ मोजाङै सेभ लाखिखा लोगोफोर जौ लोंलाबायनानै नाङि बेसादफोरखौ बायनानै फैसाखौ दैयाव गारनो नाङा लोगोफोर आंनि सानै साथामसो लोगोफोर दं आंनि बेसनि गामिनिनो गुबुन जायगायाव गोबां बिखान्थिखौ दै खालामनानै खामानि मावहैयो उनाव खामानि मावना फैखांनानै गोबां फैसा लाबोयो न'आव
लाबोखांनानै बिब्दिनो दुर्गा फुजा लोक्षि फुजा बिब्दियावसो फैखायो नालाय दुर्गा फुजा लोक्षि फुजा बेफोरबायदियाव ओमफ्राय फैनानै मा खालामो लोगोफोर जौ लोंनानै हरफायावनो 5,000 6,000 ओरैबायदि गारफैयो अब्ला बै खस्थ' खालामनायखौ गोसोखांफिन एसेबां खस्थ' खालामनानैसो बेखिनि फैसाखौ मोनदोंमोन बा हरसेयावनो नों 5,000नि लोङोब्ला 6,000नि लोङोब्ला मा जागोन देहाया समानै थाबाय थाया लोगोफोर माब्लाबा समाव मानसिनि देहाया मा जागोन रावबो हमनो हाया नाथाय लोगोफोरा आंनिया जेब्ला फैसाया जोबो अब्लासो सानफिङो दि एसेबां फैसा आं बाहायफ्लांबाय उनाव फैसाया जोबजोबखांब्ला लोगोफोर खामानि मावनो थांफिनबाय खामानि मावनो थांफिनखांनानै जेब्ला खस्थ' मोनो अब्ला बैफोर दैयावनो बाहायनाय फैसाफोरखौ गोसोखांफिङो मानोना एसेबां खस्थ' मावनानै फैसा खामायनानै बेफोर फैसाखौ दैयाव गारफ्लांबाय जेब्लासिम देहाया ओरैबायदि खस्थ' मोनगोन अब्लाना बेफोरखौ फारि फारि गोसोखांफिनो बिनिखायनो लोगोफोर जि समाव खामानि मावनानै खस्थ' मावनानैयानो जा बिजनेस मावनानैनो जा जब मावनानैनो जा जिखुनु समाव जोङो फैसाखौ जि समाव फैसा मोनाथों मानो जों फैसाखौ सेभाव लाखिनो सोलोंनांगौ जायफोरा हाबा जाबाय बिसोरो फैसानि मुल्यखौ मिथिसिगौ खायसे हाबा जाखांनायफोराबो दङदि फैसानि बेसेनखौ जेबो बुजि रोङा खस्थ'खौ मावबाय थागोन फैसाया फैबाय थागोन जेब्लासिम देहाया थाबाय थागोन अब्लासिम फैसा थाखाया फैबाय थागोन बानोल' नाङा बेबो मोनसे नाथाय जोंनि देहाया एखे थाबाय थानायब्लासो जोंनाव फैसाया फैबाय थागौमोन ना होमबा लोगोफोर जोंनि देहाया माब्लाबा लोमजागोन माब्लाबा मायबा मोनसे जागोन बेनि थाखायनो जों फैसाखौ सेभै लाखिनांगौ जायो लोगोफोर मोनफ्रोमबो बिनि नलेज होनाया बिराद मोजां आरोना राव बाथ्राफोरा ओरैबायदि मोजांखा आं जोबोर मोजां मोनो स' लोगोफोर आं दायो मोनफैबाय हौवानि स्कुलावहाय नै हौवा मावनाय स्कुलाव जों भिडिअसखौ एसेयावनो इन खालामनाय जासिगोन आरोना दोनथ'नाय जासिगोन स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै आं आसा खालामो गासैनिसिमबो आरो मोजां मोनोबा लाइक साबसक्राइब खालामना गोनां दे आंनि गोदानब्ला आरोना आंनि चेनेलाव साननो नाङादि लोगोफोर नोंल' खस्थ' मावो नामा नंगौ जों साख्रि हालायानो जा हाजिरा मावग्रायानो जा जों बयबो खस्थ' मावो मानोना सुबुं माहारिनि लाइफआनो हार्डखा नाथाय लोगोफोर आंनि बुंनो गोनां बाथ्राया बेल' बा आं सानो जोंनि जायगायावनो जुदि गिदिर गिदिर दारिमिनफोर कारखानाफोर गिदिर गिदिर कम्पानिफोर थानायमोनब्ला जों गुबुन जायगायाव खामानि मावनो थांनो गोनां जानाय नङामोन गुबुननि आथिं सिङाव थानो गोनां जानाय नङामोन जायनि जाहोनाव जों गुबुन जायगायाव खामानि मावनो थांनो गोनां जायो गुबुन जायगायाव खामानि मावनो थांनानै जों बर' फिसाफोरा सोरबाबा न'आव मोनफैफिनाखै सोरबाबा गोमादों सोरबाबा बुथार जाखोमादों बिनिख्रुइ दुखुसिन मा दंबावो जोंनि जोनोमगिरि बिमा बिफाया फिसानि मोखां नायनो लुगैयो नाथाय बिदि गुबुन जायगायाव खामानि मावनो थांनानै न'आव मोनफैफिनाखै जेब्ला जोंनि जोनोमगिरि बिमा बिफाया बोरायना बुरैना थैनोसै सम जायो अब्ला मोखां नायनो लुगैयो नाथाय नुवाखै जेब्ला जोंनि जोनोमगिरि बिमा बिफाया मोखां नुयैयाव हालाय हाफाय मेगनाव मोदै लानानै सिरियै जिउ गोमालाङो बिनिखायनो लोगोफोर जों जि जायगायाव खामानि मावनो थाङाथों मानो अनलायनानै सोरजोंबा गोरोबलायनानै मोजाङै फैसा खामायनानै लाबनांगौ लोगोफोर जाहाथे जों बिखानि थैखौ दै खालामनानै खस्थ' खालामना खामानि मावनाय फैसाखौ दैयाव ओरैनो दाथांहो लोगोफोर बैफोर फैसाखौ जोङो एरियायावनो बा जायगायावनो गारि गुराफोर बायनानै सालायनानै बा बायदि बिजनेस मावनानै जों जायगायावनो थानो सोलोंनांसिगौ जों जेसेखि खस्थ' खामानि मावा मानो जोंनि थांखिया गोजों आरो गोथोंबा जोंनि थांखिया सानसे साक्सेस जागोन जाय सिमाङा जोंखौ उन्दुलांहोआ बे सिमाङा सानसेब्लाबो मोगथां महर लागोन लोगोफोर एसेनोसै लोगोफोर आंनि बुंनो गोनां बाथ्राया बेखिनिल'मोन गोबां बुंनो बाथ्रा दं लोगोफोर खुगाजों बुंजोबनो हाया